आच्छा नोंसिनि केस जादों ना कर्टआव थांलायदों नोंसोरखौ बार बार बुंबाय आं पस्ट आपल'ड दाहो होननानै गाबागाव लाइफनि गाबागाव प्राइभेसि खालामना ला मोसौ गियानफोर एमजे आरो प्रिति नोंसोर पस्ट दाहो होनदों। खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो दिनै एमजे आरो प्रितिनि जिहेतु जाथाय जालांनाय बेवहाय जोंहा बड'लेण्ड फाइटार हिर' आरो लोगोसे देरहासार इस्लारि बिथांमोननि गोबां मुं फैदों नङा होनबा दा बेवहाय नोंथांमोना बे दहाय ससे भिडिअ नुखाबाय ओमफ्राय बड'लेण्ड फाइटार हिर' बिथाङा जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावगासिनो बेजों लोगोसे बिथाङा दिनै प्रिति आरो एमजेखौ माने मोनसे गोख्रों रावजों बाहायदों होनबा बिथाङा दिनै गावसोरनि जिहेतु जाबाय थानाय जाथायखौ लानानै दिनै ससियेल मिडिया गावसोर नांलायबाय थायो बेबो जेना बेबो जेना नङा होनबा बेफोरबायदि बाथ्रा ओमफ्राय बे भिडिअ हगारबा आरो बे हलाय आरो बे होलायबा बे होलाय बाथ्रा दान्थे बिदान्थे जानाया माने जोबनो थाङाखै बिथांमोननि गेजेराव दाख्लै बावैसो गोरोबलायनानै आरो फिन बिदि नांलायबाय थानायखौ नुनानै दिनै बड'लेण्ड फाइटार हिर'आ दिनै माने गोख्रों रावजों बिथांमोनखौ सोंखारिदों बिथांमोना माने ससियेल मिडियायाव बिदि बारंबार भिडिअ होबाय थानायखौ माने बन्द' खालामनो थिनदों प्राइभेसि खालामना लानो थिनदों दिनै बिथांमोना गावसोरनि नांलायनायखौ माने बेफोरबायदि दिन्थिबाय थानो खावलायाखै आरो जेनेबा नङा होनबा दा बेफोरबायदि दिन्थिबाय थाबा मा जानांगौ जागोन नङा होनबा दा बेबो माने सैथो ओमफ्राय बेराफारसेथिं दिनै बिथांमोननि केसा मा जादों मा जायाखै बेफोरखौ माने जों नायबाय थानो सम गैया बेफोरबायदिबो नङा होनबा ओमफ्राय दा नांलायबाय थानाथ' बिदि ससियेल मिडियायाव जेबो लाब गैया जेबो मुलाम्फा मोननो थाङा रावबो समाधान खालामना होनो हाया नङा होनबा समाधान खालामबा गावसोरनि गेजेराव जागोन बा रायजो राजानि गेजेराव जागोन गामिनि रायजो राजानि गेजेराव बेराफारसेथिं बेवहाय प्रितिया दाख्लै बावै मुं लादों जिहेतु देरहासार इस्लारि बायदिसिना माने कल रेकर्ड फोरांखादों होनबा बेफोरबायदि बिथांमोननि ओमफ्राय बिथाङाबो देरहासार इस्लारिनि आं एसे ससे भिडिअ नुदों बिथांनि मुं लानानै प्रिति एमजेनि गेजेराव बिथांमोना जिहेतु एमजेजों जयै बेरायलाङो भिडिअ बानायो बेनि थाखायनो माने गोबां मेटार दं आरो बेफोरनि आं बिथांमोननि बागै जेबो बुंनो थाङा बिथाङा गाज्रि ओरैबायदि माबादों बेफोरबायदि जेबो बाथ्रा बुंनो थाङा दा बिथांमोननि जिहेतु नांलायनायखौ लानानै दिनै गोबां मानसियानो रागाबो जोंदों दुखुबो मोनदों बिथांमोननि न'खरा दिनै आलाय सिलाय गथ' सासेदों मा जागोन संसार नङा होनबा बेफोरबायदि जाथाय दा बेनिखायनो आङो जिहेतु बिथांमोनखौ जोबथारनायाव बेखौनो खावलायो गोरोबनो हायोबा गोरोबलायफिनदो आरो जुदि गोरोबलायनो हायाबा गावस्रालायदो गुबुन संसार जानानै मोजांसिन नङा होनबा बिदि ससियेल मिडियायाव फैबाय थानानै नांलायबाय थानानै लाब गैला बेखौनो बुंबाय लोगोफोर आं बांद्राय बुंनो थाङा आरो जाय बिथांमोननि मुं लानाय जादों आं बिथांमोननो जुदि माबाफोर गोरोन्थि बुंनाय जादोंब्ला आंनि मानिनाय थायो बयनिसिमबो गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच।